गुवाहाटी नोगोरमानि रयेल ग्लबेल इउनिभार्सिटियाव 13 जानुवारि सनिबारखालि फुंनि 10 रिंगानिफ्राय सानसेनि हाबाफारिजों दुलाराय बाथौ गौथुमनि जर'खा सावराय जथुम जालाङो। सानसेनि हाबाफारिजों जथुमनाय जर'खा बे सावरायमेलाव बोहैथि जानुवारि दाननि 18, 19 आरो 20 खालाराव जानो गोनां दुलाराय बाथौ गौथुमनि 10थि 3 बोसोरारि जथुम्मानि सोमोन्दै गुवारै सावरायनाय जायो होनना मिथिहोनायजों लोगोसे 19 जानुवारि खालारखालि दुलाराय बाथौ गौथुमनि महासभायाव 1 लाखनिबो बांसिन आलारि बाथि फोजोंनायनि बिथांखि लायो। मख'जाथाव बाथ्रादि सनिबारखालि जानाय जर'खा सावरायमेलाव दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय खाम, सिफुं, जथा आरो सेरजानि देंखोजों मिलौदो बाथौ आरज गाबनाय जालाङो।